मा मा लांदों? सिखावाथ' लांबाय फुलखुरि सना लांदों, गन्थंनि सना लांदों आरो रुपानि आसान आरो रुपानि माला। ओमफ्राय आरो फैसाबो दंमोन आरो 2000सो दंमोन लांना थांजोबबाय। गन्थंनि सनाया मोनथाममोन। सना मोनबेसे? सनाया मोनबा जाहैबाय। सना मोनबा। बेखौ बेयाव थाला दंमोन। बेयाव बुखावदों बेखौ। थालायालाय? बेबायदि दंजोबोमोन बियो। बेयो एरख'नाय नामा नैबे? सेन्डेल लगी सिखावाथ' लांबाय फुलखुरि सना लांदों, गन्थंनि सना लांदों आरो रुपानि आसान आरो रुपानि माला। ओमफ्राय आरो फैसाबो दंमोन आरो 2000सो दंमोन लांना थांजोबबाय। गन्थंनि सनाया मोनथाममोन। सनाया मोनबा जाहैबाय। सना मोनबा। गन्थंनि मोनथाम ओमफ्राय आरो फुलखुरि खोमानि मोनसे ओमफ्राय आरो रुपानि मोननै जाहैबाय आरो आसान मोनसे ओमफ्राय माला मोनसे। सिखावा माबायदि हाबनाय? सिखावा थाला बुखावनानै हाबदों। फार्स्टआव नायदोंमोन ओइथिं बेराथिं माबा खिरखिथिं एरखावदोंमोन आरो ओमफ्राय जोंहाना माबा प्लेन सिट माबा होनाय दंमोन ना बेखौ थिंखौ एरखावनो हायैखाय बिथिं थाला बुखावनानै लांबाय। दा नोङो सोरखौबा सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' गामिनिबो थाखागोन थानायाथ', थेवबाबो दा जों खारेक्टबो बुंनो हाया जाहैबाय। दैमु महिलारि। मा खावना लांखो? जोंहानिफ्राय जेबो लांनाय जायासै, माबा फैसा 17,500 बेखौ मोनलांबाय। ओमफ्राय आंनि बेगाव 70 थाखा दंमोन आरोना, बे बेगखौ इयाव गारना गालांदों लामायाव। बिदि गालांदों आरो हौवाया जोंहाथ' साख्रि गैखाया, साख्रिबो गैखाया जेबो गैखाया, जों हाजिरा मावनानै जायो। ग्रेभेल थिखोनानै जायो आंनि हौवाया, ट्रेक्टराव मावनानै जायो। ओमफ्राय दा बेखौनो जि एसे मोननाय आरो मोसौ फाननायाव एडभान्स होलांजोबोमोन 10,500, बेखौबो होलांनाय जादों आरो लांफानाय जादों आरो बेखौबो। सना रुफाखौथ' मोनलाङासै, बेनिफ्राय जेबो मोनलांनाय जायाखै, खालि फैसाल' मोनलांनाय जाबाय आरो जोंहानिफ्राय। सन्देहआथ' बिदिनो खाथि खालानिबो सन्देह सानदों आरो आं ना, नङाबा बोरैथो मिथिगोन ना थाखानायफोरखौलाय आरो। सन्देहखौ आं गामिनिखौनो, गामियावबो थाफागोन आरो बेलेग बेलेगनिबो दोनदोंमोन आरोना, बे स्टाइलाव दोनदोंमोन। ओमफ्राय ओरै एखावनानै बे न'खौ माने कमप्लिट जायाखै नालाय बेयाव सकाटल' बहायनानै दोनदों आरोना, खारन थाखा फैसा गैयि अभाबि मानसि नालाय, जा एसे एनै माने मोसौ बायदिसिना फाननानैसो न'फोरखौ लुनाय जायो नालाय, बेनिखायनो जोंनि बे आंनिनो बिसोरो फिसा सिस्टेम फिसानि थैल' आरोना, आंनि आब'नि फिसाला गासिबो भागिना भागिनि गोजा, गासिबो असे गोजा। दा बेयाव बेफोरबायदि जे जों मोनसे जों धोरोमनि जिथु माने खाथियावनो जोंनि गामियावनो मन्दिरावनो जानायखाय बेयावनो मावनाय दांनाय गासिबो दंहैजोबो। बे समाव जे सोर दुस्ट'आ बिदि खालामफैखो, दा बेखौनो दुखु नांदों आरो, जाहाथे मा नुनानै बेफोरबायदि लांखो। दा थाखा फैसा बुरजा दंबाथ' बिसोरो मोनलाङोमोन, अब्लाबो भागिनानाव मोसौ फाननायनि एडभान्स लानाय फैसा दंमोननो, गासै बेसेबांसो होनदोंमोन, 17,500 थाखा माने लांदों। ओमफ्राय गहेनाफोरबो लांदों होनदों, मोनलाङासै। बेजों हाबबाय, हाबनानै आरो गुतै बिथोराव माने उतपात खालामहैनाय जादों आरो। बेयावथ' जेनेबा जोंना दाख्लैनिफ्रायनो
6 तारिखनिफ्रायनो जोंना गामि हिसाबाव जोंनि गामियावनो जानायलाय जोङो बे खामानि मावनांगौखौ जों मावगासिनो धर्मनि। जोंना सारिदुवार आनसलिक प्राइमारिया जोंनियावनो खुंफैनाय हिसाबै जोङो बेयाव माने जिहेथु जोङो खामानि मावगासिनो बे खामानिनि खाबुआव लानानै माने दिनै जोंनि न'खराव मोनाबिलिनि मैयानि नैमित्तिक जयग'आव माने खाबु लानानै दुथां मानसिफ्रा माने सिखाव मानसिफ्रा जोंनि फैसा माने खोरखि देखावनानै हाबदों। बेयाव माने जोंहा नंगौ जों बहुद माने फैसा बायदिसिना लांजादों। दा बेखौ जों फोरमायनो नागिरदों आरो जाहाथे ओरैनोथ' फैसा दंमोन। आङो माने जोङो धर्म हिसाबैनि नामैबो जोङो माने बाक्सुआव जों फैसा दोनोमोन, बेखौबो लानानै थांबाय आरो बाक्सुखौ एरखावनानै बिनि फैसाखौबो माखासे बेयावबो दङमोन 15,000 फैसा दंमोन आरो बे बाक्सुआवबो खमबाबो 8,000सो फैसा दंमोन मथा मथि। बे फैसाखौ माने बिथांमोना लानानै थांदों आरो खिन्थु अयनाय जादों। दिनै जोङो अबेबा जेनेबा फांसन अबेबा जों गान बाजना नायाखै। दिनै जोंनि धर्म खेथ्रआव बेफोरबायदि खालामनायखौ जों अयनाय मोनदों आरो आं बेखिनिखौ फोसावनाय। ओरैनोथ' जोंनि बेफोरबायदि सिखावा गैथ'वामोन, खिन्थु मैयानि दिनाव जे मारै बेफोरबायदि फैनानै बेफोरबायदि खामानि मावलांखो आं बेखौ माने सानो आरो खिन्थु अयनाय जादों। बेफोरबायदि खालामनाङामोन। जोङो दिनै धर्मनि नामाव खामानि बा जोङो जयग'आव थानानै दिनै न'खर फारसेथिं बेफोरबायदि अयनाय खामानि मावनायखौ आङो असित मोनदों आरो। ओरैनोथ' बाबा जोङो बेफोरबायदि सन्देह खालामनो हानाय गोहो गैया। जों मानो होनबा जों दिनै न'आवनो गैया। जोंहा दिनै परियाला साथामबो जोङो बे खामानियाव बेस्थ'। दिनै गामिनि जानानै जोंथ' हागौमानिखौ जोङो सहाय खालामनायासो जोंनि धर्म नङा होमबा बाबामोन। आं बेखौ सानो आरो खिन्थु बेफोरबायदि खालामलांनाया, नाथाय जों बिसोरखौ सोंखारिया सावहोआ, खिन्थु बे आफा अम पुर्न परम ब्रह्मआ बिसोरखौ साजा होथों आं बेखौ आसा खालामो आरो। 1 नं सान्तिपुर गामि। सिखाव हाबदों दाथ' मा बुंनो, जोङो सिखावखौथ' जों मिथियामोन बिदि हाबगोन होननानै। आरो बिसोरबा माब्लानिफ्राय जे बेफोरबायदि माने टारगेट खालामनानै दोनदों बा बेफोरखौ जों जेबो मिथिया। जों ओरै फारसेथिं जोङो खामानियाव दङ। जितु जोंनि गामियावनो जोंनि ब्रह्म मन्दिरावनो जेरै जोंनि सारिदुवार आनसलिक बिनि बोसोरसालिया बिदि जितु माने थान्दै मेला जुथुमाया जादोंमोन नालाय, जों बेयाव मावनाय दांनायाव दंमोन। दा बेयाव बै दुस्थ' सिखावफ्रा जे बेफोरबायदि जे बे 3 न'खराव खावनानै लांबाय आरो जों बेखौ मिथियासै। दा मा बुंबावनो, बिथांमोना जितु माने बेफोरबायदि जघन्य खामानिखौ मावलांबाय, बे मावनायाव दुखु जादों एसेबाबो। जों सिगाङाव ओरैनो बे गामियाव मालाबाफोर जाफेरबायमोन नामा? मालाबाबोथ' बेफोरबायदि जाफेराखै। खाथियावनो जोंना साफा सेन्टाराव दाखालि सानथाम एखेराहे थियाटार जालांबाय आलायारन आरो हाबा हुखा। जों गोबां बिदिनो न' गारनानै जोंना माने मावहैयो आरो परियालफ्राबो खमखा नालाय, हौवा हिन्जाव रायजो जानाय, दासो रायजो जाफुनाय। बेफोरबायदिनो न' गारनानै जों कार्य खेत्रफ्राव जों बाहागो लायो। बेफोरनो जेरै मन्दिराव जों बाहागो लादोंमोन, होमब्लाबो बेफोरबायदि जाथाय जाफेराखैमोन आरो सिखाव दाखायतनि जेबो माबा जाफेरनाय जों खोनायाखैमोन, जोंनि गामियाव आरो नुफेराखैमोनबो।